Hello everyone, welcome to my channel. आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं सोरनो आंबो मोजाङै दङ। गोबावसैमोन गाइस भिडिअ लाबोया दिनैहाय मोनसे जास्ट भिडिअ लाबोनो सानलायबाय। आनबक्सिं भिडिअबो जानो हागौ बा एसे जायगानिबो जानो हागौ। मबाइलबो लायनो नागिरदों एसे मबाइल गोदान। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय बिदिब्ला। देखिए मैडम आपको फोटोज दिखा रहा हूँ नीचे आपको अच्छा है आप लेके आ सकते हैं आपको 2 बिल देगा ये नहीं लिखने से भी चलेगा खाली अरे आपको सिंगल वीडियो बन जाएगा। नाम क्या भैया आपका? काशिफ काशिफ। ये अनबॉक्सिंग कर रहे हैं अभी। हाँ फिनिश मारो हीरो हीरो गाइस ने दिनै अनबॉक्सिंग खालामबाय जोंना। प्राइस ज़्यादा लिया ना आप? नहीं बहुत ज़्यादा लिया। 21 नहीं आपको अरे हमलाय इथि जायनिङा नुखायदा Fibra. कर लो बेटा नमाज़ अच्छा लायकली कौन सा लेना हमें चाहिए ये बेफर नहीं इंटरेस्ट या नरला कलर जबरदस्त है ये देखिए मैडम इसमें आपको बैक केस आएगा और वाव बै कम्पनिना नुखादों दा गोदान लादों दिनै निरलानि गोदान मबाइल 26,000 बुडो आप इसको प्रोटेक्शन प्लान ले लिया तो आपको अच्छा है डैमेज भी हो सकता है अपने हाथों से इसीलिए बोल रहा हूँ 1 साल 2 साल का भी चाहिए तो हम लोग के पास फाइनली गाइस लाबाय दायो मबाइलखौ एक काम करो 2 साल का ले लो कम करता हूँ फाइनली गाइस लाखांबाय नै ओए सैमसंग F20 खामानियाव थ' नै गाइस जोंहा मबाइल गोदाननि पार्टि फिसा लायबाय नै वाव नै मम' पार्टि ओरैजाय मेन रड लामा जिङाव नै जाखावगासिनो मम' फाइनालि गाइस मबाइल गोदान लाबोबाय नै बिथिंजाय ओंखाम जासिलायनाय पार्टि बेनो मबाइल गोदाननि नै संग्राया नै बेनो जाहैदों गोलो गोलो VIVO T2 5G 19,000 नि लाबाय गाइस 19,000 मबाइला नै बेनो बिराद गाजा जोंख्लाबलायो कालारा केमेरायाथ' ओरैबायदि गिदिर गिदिरखा Oh my God नै फाइनालि गाइस ओंखाम जासिगोन दायो नै मबाइल गोदानाथ' बेनो लाबाय दिनै नै दाउ बेदर माथो मबाइलाव बोरैबा सोंथारलै दाउ बेदरखौ रियेलाव मा साइसथार नामा नै जानोसैलाय जोंहा हायलाबायलै जानोसै वाव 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 बेगारब्ला आं लागोन गारनायाथ' गारलायखागोन आयौ मिथिन
जिबौ जाना खनसेब्लाबो रोंखाथारगोन होननायावसो माया क्रिसमास आं बारा फानलु ट्रेव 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 होननाय मोनसे मिउजिकआ वाव फांखाया होबाय माथो जानोसै हाब बेदराबो गावनियावल' हैनो लादों बेखौलाय जाय जेसेबां जायो एसे हाना लागोन दा ने वाव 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 मारै बोरो मानो देलाय हा मोटर केलासा mana lama jangan gila saya nang layak layak nang di limbai nah aduh nendal nang kok makan masih Chrisnya paisir tu lah mungkin hundoban nih tuh ya bisa alu narsi ni sana ye masih udah ada ini di hantar ba kamu sudah sana masih udah hari mana leh lo malam malam tuh saya sudah ya Indonesia aja kamera bukan doang main mana udah dah lama se dah lihat dulu banyak kali ngomong nggak ada yang naruhan sih negeri kita kau dia bukan lelah jangan dulu ya ambil karena zagar nih guys good morning guys Zas dayo फैलायबाय मोनसे जायगायाव बेग बुद्रुगासिनो नै सासेया थाबायगासिनो जोंना मेडामा बेखौ दोननो फैदों नैबे बिल्डिंआव खामानिया बेनाव बेहायनो बेना बिराद सान्दुं गोसा गरमथार नै oh my god biar गिदिर बिल्डिं दं नै बिथिंजाय बिथिंबो दाबो मोनहैयाखै नै बिराद गोलाव थाबायबाय लामानिफ्राय थाबायगासिनो नै बिथिं गेलेग्रा बायदिसिना दङ बिराद मोजां बिथिंजायनि एपार्टमेन्टआ गाइस पार्क थायो बायदिसिना भलिबल गेलेग्रा बायदिसिना दंलाजोबखायो नै बिथिं आरो गेजेराव पार्क मा ब्लकआव हा ए ब्लक बि ब्लक बिराद बरिया गाइस बिल्डिंआ नै एकदम गिदिरखा ओमफ्राय बरिया भिउआबो एन्ट्रि खालामलायनांगौ आरो सिङाव Panorama B. Panorama B 904 Birola सोरबा सानसु ना मालाय साथ में जाएगा हाँ सौ क्या आएगा उधर ही में अर्बन कंपनी ब्रिटिश हाँ Panorama B Okay. गोजौआव बिदि गाइस बाहाय जों लिफ्टजों थांसिगोन ग्राउन्ड फ्ल'र Mana? मिथिया थुबाय 9-4 थुवाखै हनै Mansur jangan. आदसा बिबा गाजा माथो बेना नै कर'ना जायैसो दंलाजोबो जों दायो थांगासिनो नै 7th floor 8th floor 9th floor
आयौ गस्ला माबा नांबायबो बेसेबां ओरै गाहायाव माइ गैया गोजौ आं दायो गाहायाव थांफिनसिगोन गाइस नेगासिनो दा फैया नै ग्राउन्ड फ्ल'रावसो दंहैयो गाइस आं दायो गाहायाव थांफिनसिगोन नै लिफ्टआव गाखोबाय ग्राउन्ड फ्ल'र थुबाय थांगासिनो टाच जायाखै टाचखौनो जायाखै माथो ओइट फ्ल'र बिराद फास्ट बिरादनो टटेल बेसेबां दं 17 फ्ल'रसिम बेयाव फाइनालि गाइस आं दायो नै लामाथिं ओंखारबोफिनबाय बिराद गिदिरखा बिल्डिंआ हले गोगोम गिदिर ओइथिंजाय सफ्टवेयार कम्पानि दंलाबायो नै अंकल क्या कर रहा है कटिंग कर रहा है हाँ बेरायनो बिराद बरिया बे माबाया एपार्टमेन्टआ बिबार गोजा नै फुल गोजा ओरैबायदि समायनाखा पार्क बायदिसो नै बिथिंजायथ' बरियालै बिथिंजाय नै गाइस दायो आं हिन्जावखौ दोनना फैबाय दायो आं थांफिनसिगोन नै गारिजों दोनना फैबाय आरो बेखौ दायो जास्ट ओंखारलांसिगोन आं दायो नै भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन गाइस अननानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो थेंक इउ सो माच गाइस लाभ इउ टु अल बाय